हाया आरो खुनुदिन जों थांना थानो हाया दिनै नुदों सानफा जोंनि मानसियानो जोंनि मानसिखौ बुथारदों आसाम सरकाराबो जोंखौ ओरैबायदि गादबनो हमदों सौले खखले बुद्धिजों बोलोजों जों गादबनानै जोंखौ ओरैबायदि सिनस्रि सिफायबाय अलरेडि ओमफ्राय जोंनि गेजेराव राजनिति थासारियाबो ओरैबायदि गाज्रि बेजों बे मुं सुंलायनायावनो दिन थांगासिनो दं खिन्थु मोनसे हारि बा मोनसे ओनसोला थांना थानोबा जोंनो राजनिति गोहोआ बिराद प्रयजन आरो बे राजनिति गोहो थायोब्लासो जोंनि ओनसोला जोंनि हादोरा डेभेलप जागोन माने राजनितिनि गेजेरजोंसो जोंनि किसुमान खुंथाय गोहो किसुमान मावनाय दांनाय बेफोर खामानिखौ जों राजनितिनि गेजेरजोंसो मावनो हायो बेनिखायनो जोंनो राजनितियाबो गोनांथि खिन्थु जोङो ओरैबायदि माबाजों ओंखारदों दा एक्सपोनेन्सियेल पार्सनेल्सना कुनु इउपिपिएल कुनु बिपिएल कुनु बिजेपि कुनु कंग्रेस जों बिदि साननानै ओंखाराखै जों रावखौबो सापर्टबो खालामा आरो रावनिबो थाखाय जोङो राजनितियाव बारसोमा जोंनि थांखिया जाबाय गोथार जों बड'लेण्ड सेपारेटिस्टखौ लांबाय थागोन